Lukosong raitawo lukubai songjagi horjakuni yagulo chongjaknairok lukosong raitani kokmang lukurokni ongoi lukubai songjak lukurokni hamkrani bagai samung tangnani demokrasini raita bisibani bagai songjago naikolna barjarjago hapang ongkha rastroni khorok hunjago khorok borokni bwsak ganangai naikoloi control khai tongmani haikino hapang ongkha rastroni hakotoni khorok hastego hapang slaijakni tei kwbang salkrika ketal hapungni mukhang lukna thangi tongo hastini lukurok hastego BJP IPFT kethajak hapungni jarawo tabuk paitutuyo haini bagai tabuk tei bisikbani bagai lukurok sabono ajukthairono singmung achaijak tei thorung bodol bisingo khaklap thonoi kholawo ongkhorlaijak omahai halobo lukurok sabono hapang jongnai juta juta singmung srai srai khaina bagai srangjatini phasing tei tangsalo hastini tabuni tepasa hamkrai mantri ni amchayo tinini simi puila chongbari nati lukuroni khok khimung mangpli yafajaka norokni bagai nainedi gomoti hangkor kila amchin lukurok 2023 wo sabono hapongo nukna musungjak jini kokthumnai susilo debormani chongbari nati thumuitu bujak o koktomano जों हाइकेनो जिनिस रांचाति हाबा नगनि बुखातै जों नखर लाइमानि आइसरिसरि जे ताबुक जे उंतों जरानि ताइ 2023 नि चंमारगन हारै लुकुरंनि तामो सानमुं तामो वानसंमुं आबनो तिनो जों नखर लाइजाक जिनि सुंमुं लुकुरंनि नायमुं ओंखांखाय जों आबा हाइकेनो जों जिनि सुंमुं ति नखरका जिनि मांगनि बिसिंति नरंनो फुलुंनानि बागै जों नरक जों बाय मानजय दंनि जों जे मानसाक जों चाइतंनाय जिनि मांगनि बिसिंतुइ लुकुरंनि नायमुं तामो जिनि सुंमुंनि बिसिंतुइ जिनि मांगलिओ तामो कासै फाइ हाइकेनो मानजय दंदे जों बाय जयाकारि सांसाति हाबा नंनि बखातै जों मांगलि जागलाय थांलायनाय ताइ कक सालायनाय गोरों गोरों थायो थांगोन नायतंनाय जत लुकुरंनो जों सानानि मुसुंगो जों अबाहायख्लायनो गोरों गोरों थायो थांगै जों लुकुनि जे नायमानि लुकुनि चंमानि तामो लुकु साबनो सान ब सरकारनो सान बरक ताकलाय जे 2023 नि बिसिंगो ब सरकारनो आचुरिनानि मुचुं बरक जेनो आचुरिखाय बरक बरनि थानि ताम सुबिदा मानाय अमहायनो सुंमुं तुये जों फाइजाक गोबांमा अमहाय थायोनो जों थाङै दङ ताबु सुयां गुमति डिस्ट्रिक्टआव हाबजाक जों बुसु जतै जेनि मांगलिनि बिसिंतै नांना फुनुमान हासामखौ जों कालाय जों थाङै दङ न नुगैनो मानखना जों गोबां मान अमहाय पारा आमफाय थांनाय जों कक सालायनाय बनि हामजा मुंतामो बनि जागा मुंतामो बनि सान मुंतामो बरक साबनो हामजाक जों माने गासै फाइगा न नुगैनो मानखना जेनि मांगलिनि बिसिंतै जों फुनुगो एबा गोबां मा निउस चेनेल ससियेल मिडियानि बिसिंतै नुगै दङ लुकुरनो ब ताबु जतनो जानि जानि बदनो करा खाइनेन बागै उफुला काफा जालाय खरां सातनै फान सातनै याफ्रि काथोवै थुं रोंखला व नखर लाइजाक नखर लायो जानि जानि बदनो करा खाइनेन बागै लगै तुलायै चिरिक लायै हाइकिन सालायो जोंसि फाइनाय गे जोंसि फाइनाय ओंखाय जतनो आबनो बिसिंगो सुदो बरक चिरि खगै तंमा बायतो उंयाहै जोंआगिनि सैमानो ताम होंगाय भोट नांगौ सापर्ट नांगौ लुकुरंनि लुकु साबनो हामजाक जों जिनि मांगलिनि बिसिंति फुनुंनाय आबनो यागुला नरं नाय तंनाय जिनि मांगलिनि बिसिंति नरबो नायखै सैमानाय साबनो साबो जाजाक ताइ साबो फाइनायनि सम्भावना दं आबरो पुजासै नरबो साइमानो गानो गै जों ताबु यां पक खालामया तरे हायनो हाय अर तेकेसा थायो फाइया गनै जों मांखा गायसा जाग्रा जोंनो गाकिना जों गाकि बे कक सालायनाय बरबो तिप्रासारा जों ताबुक सागते तिप्रासा आमजायनो जों बेराय दंख बरबो साबनो हामजाक इहि नांगे गाकि जों नों बैसे कक सानाय नों नंले ताबुक तो बुटनि जरा सबाय दं हाना गाकि गांगाय ब सरकार दंफुरु तामु मानखा ब सरकार फाइ तामु मानखा ब सरकार न बिसि सुजुग सुबिदा रेखा सिगां सरकार खालाय दंफोराबो बिसां नाव मा हा ताबो मा दङो हाबा ताबो बिसा हाखौनाय मा हो हाता गेसराव मा हाबा BJP फाइमानि उलो हाते सारनि सुबिदा मा खाबा नों BJP फाइमानि उलो तैराव मा हा सोंहा ओंखाय ताबुक तैसा 2023 तो चंमारि कटर सैमान दङ नर एकाय सरकार ब सरकारनो नर माने हाजाखौ नायनानै मुसुं ब सरकारनो थों खाका जोंबा तागनि न हाजा दं हाका जा ता सरकार दं नि न BJP न BJP न हाजा दं हाता दं बेलागेन हामबाय काकी बाय कक सालाय माने बबो बिन हामजां माने साइखनारिखा नरं चिन मांगलि व नुगै माना न कुबुइ गथां मानपिले चिनि जों बरबाय सिनि लाया नोगलाया जों हाय सोंगै बरक न
borok bahai lasi kiri koro moto unggo seng bai sini laya ba seng wam tino unggo lasi wo kiri wo kok sini saya sini laya bai gacin mangle mising din dorok nukoi numan khana borok sabun san tamu aba srai srai norok nai tongni soya karai chini sang sati haba nong ni bukak tui sung te kubung ni jaga borok bo thangai norok no mangpli phunung mangpli ti sei phunung nani chai tongoi tongo hambai sung nukoi mangkha tai kisa sakra juk oro asugoi tongo nana nana nong mai chung kija kok salainan do nong le tam samuro khaija hai este khaisa da Kristi khaisa wa agai nana tabuk to bud ni jora sobai ga nang sai na manuk le ka hangkaina e tabuk to bud na jora sobai ga 2023 ni bidan soba je ka hangkai sai man nong to bud re nai egai nong je agi je sarkar CPM bo chai thangka BJP phaitha engkai bo sarkar no nung taisa hamja ko bo sarkar dong na mu chung jak no o chini rajyo wo tang je to man bo bai to no ko tabuk siba dong ba ha je pi la aga BJP ne nung tamani hamjak ba BJP wo nung tama mangkha ba ma ha ko ban bo ma ha ei do ma no pi do da no ro le mangkha de khithai ro ne obo de no oh khithai ro mangkha no bo mangkha thai do ma aga tei tama man asu ko tai pension pasa ni ma ko ba tar man maya kho sai ba mo da ma no ta ko le la ta nege nung o je no nung je no khithai mai ro phri ma na amu suma mai nung khushi da apa asu do no ba ko sma se da khala ma za ma ba he ba magna sima nung ke ba da sa sai ma tong ko a sa bu sem sa ba la ni da thai ko sa ko nana no belekin hambai bo khushi ungjak bo no khithai ro man kha pung ke mari ro bo phri ma jai tong ne bai khushi hine bo sai khna re gachin magle mising tin lege ma nu bota musaka engai chung am hai gena koreng koreng thayo tai bo kok salai nai chung bai hai man joi tong ni chini haba no ni bo khakti जों थासिंगनो नरनो सावै पाइथा जों ताबुक गुमति हांखनि जों ताबुक किला बागमा कन्स्टिट्युएन्सि वा जों हाबका तामनि बागे हाबका हांका ओ चंगमारिनो नाहारे 2023 नि चंगमारिनो नाहारेनो जों अमो जतो जागानो थांगै जों आमहायखले मांगलि तुबनाय दिनरनो बुसकांगो फुरुंनाय नि जों साइपाइखा अमहायनो जों ताबुक फाइसबाइखा बेसि कक लगरिया सामुं खाइनाय दङ अर काका जों बरबय कक सालायनाय दरक दरक जों तेबा हाबनाय जों सालब्रुम न अमहायकै जे चंगमारि फायासाक बोसोर गते जों नरनो फुरुंमान लुकुनि चंगमानि तामो ते लुकुनि हामजांमानि तामो लुकुनि चाजांमानि तामो ताकलाय ओ 2023 नि चंगमारि न नाहारि बुंनि वानसुमुं तामो जों आबनो खोनालायनाय काका लामसोगो गाय दिनै चेनेल नकनि बेसिंतै इंगे कक नागा हाइसि जों जागा जागा थाङै नै हाय अक्रा जाक्रा बाय कक सालायो जन साधारण बाय कक सालायगा तंको लुकुरो बाय कक सालायो सुदु नेतारो पैसिनि जों सालाया कक नागा हाइसि ओ ताबुक नों साबुनो बुदिरनाय एबा साबुनो हामजाखौ ओ जे चंग 2023 तो चंगमारि ते बिसि दिन ग्रेखा इंगा आबर ता निनि खक्तै जों खोनालायनाय हामबाय आं खेनो ताबो जे अंगनि जे सरकार फायो जे अंखेनो आलगा दो अमुखानि न बेखौ आलगा अमुखानि न जे सरकार जे हांख्रायनाय दं ओ बिजेपि सरकार ओ बननो आंखेनो सरकार फैसा बननो संगठननि आंखे नाय ओ सरकारनो नाय आंखे बेबो तमा मान खाबा नो फैसा माखा ओंखाय ते जोंनो उलेना कायसे जों मा लाहा बबायनो एंखाय माइरं रो मागना माइरं मानो माइरं बाहायनो जों फ्रि जाय मा दङ आनि तो जों तो अन्त दइसि जों माइरंबो फ्रि जाय मा दङ सोनायनो सरकारनो आं ताजारखै हाजा खाता बाटार के मानो बाटा माया ख बन कागज रोले रखा माने हि हजाका ओंखायनो बन बानांगो सरकारनो नायख काकानि मुंखाय आनि बुमुंखाय गुमिदा मोहन जमतिया बेलेगना हाबबाय जों खोनाय मानखा जे जों न फुरुंनानै हिनै जे कक सामानि आबा बरंनो जों सामानि करै बा फुरुंमानि करै जों लुकुरक तामुसान
तामो नाय साबुनो हामजाक अबसे जों सोंनानै फायो ब साका बनथानि काकानथानि खनाय माखाजों गोविंद जमातिया गोविंद जमातियान थानि जों खनाय मानका ब साका ब जे बीजेपी सरकार बनो ब समर्थन खायो बा हामजागो और हाय जों मानका लामा किनारो जों हिम फाइते मानका और दुकानावबो कायसा कनेक्शन दंगा जों और सितो जोंबो सिनिया जों कक सालायनाय हायफोनो जों तिप्रासा जे चौमारिनो नाहरै बरंनि बुखावो बर साबनो जाजाकु साबनो सरकार तुमना मुसुं सिनि सोंथाय अबनो दारा पहिलानो लामसगुनो न किसा नों जे ताबो साबनो हामजाकु नों ताइ तामुरक सुजुग सुबिदा मानखा एबा माया खुरक दंखो आं तो माया खो अपन मानाय तानियो बे आइ बं नों तो मुंसा माय हपन तो मानाय साजागोनबा तो नोंले नग रग एबा टयलेट रग आबरक मादा माखा न रगले माखा नग माया खो दिनि साप्लाय दो कोयल मा ते माखा सापरि आबले ब सरकार बीजेपी सरकार ओमफ्राय नों ताबो बसखांगो ब सरकार नायनानै मुसुं आं दे बीजेपी नो मुसुं उता ब सब जतन सापर होय मन बागै आं बन बेलाय बेलेगनो हामबाय दारन निनसिनि मुखा निनि बुंमों वीरेंद्र किशोर जमातिया बेलेगनो हामबाय ताको वीरेंद्र किशोर जमातिया न बर लामा आसो तंमानि जों बर मानै दादा सिदाक सुने लिखा बिनि बुखानि कक जों खनाय तंमानखा जों तो सिनिलाया हायफाना दिनै सिनि हायफान सिनिलायसिनाय जों तर तैसा यांगो तै गुबुन जागाराव थानाय मानजै दनै जों बाय स्रां साथि हाबा नों बुखाखै हाबाय काय जों हाय तेकेसा बुखुंनो मानखा बुखुबाबो जों सालायनाय जों गोदोंबा लामा यांगो हिमै फायो जों हाय मानखा बुखुबा जों सालायनाय जे बबो ओ चंमारिनो नाहारै 2023 नि सरकार जे ब सरकार फायनाय बिन बुखाव भाइमातो ब सरकार फायनाय हायमातो आबार ब सरकारनो हामजाक जों आबन खरायना बाय नुंले ताबो तो बुदंनाय नंगांखे सायमाना नंगांखे 2023 तो विधानसभा फाइनल गाय नों ब सरकारनो हामजाक अब किसा सायखनानै आं बीजेपी सरकारनो हामजाक बीजेपी सरकारनो नों तामो मानै तामो दिन हामजाकासो नग मा खा खि थाइ मा खा दै मा खा के तग रग मा गै तंता माइरु रग माइरंबो फ्रि मा साइ तंग তাছাড়া তো কোনো অসুবিধা রাখুন না কাই সরকার বাই চুবা যাক এক্সট্রা র ও তো ম ফ্রি চার মানে বসু বার বাইনি সিনেমা হ্যাঁ কে বিসল কে পারা তুমি কা আত্রা না বেলেকিনা হামবাই বাইনো বব जिता मानमानि ब साइ खानारिखा गाय ब जे सरकार बाय चुबा जागै तंमानि जिता माइरं रक मागना मानु एबा नक माखा टयलेट माखा गोबां मानो बेबाग सुजुग सुबिदा बर सेबसाब का हामानजाक अम आबान बागै ब बीजेपी नो सापर्ट खायनि साका नायथंनाय खाजाना दाखंताय बुकुक जों आबनो सावनो रनो हायनो हाय जों अरस कोनो बरबाय सिनि लायजागिया जों बरनो अब थाइबो जों काहांका शिशु गया जों यांगो हाबका गुमुरि डिस्ट्रिक्टआव हाबका जों ताबु जों लायै सालायै दङ साबनो नाय सरकार बरक साधारण बरक ब सरकारनो तुमनानि मुसु अबनो जों चिनि मांक्लिबो नरनो जों फोरोंनाय नायमाननाय बर साबनो साबो बिसि जाजाकलाय जयावै नाय दंने जों बाय हायनो हाय गोरोंगै दंदे हायनो हाय तेकेसा बुखुमनो मानखा बायलो मानखा जों आमचाइनि जों तुरु यांगो हाताय हापुं पेखगै जों गसाय फायो नगै मानखना चिनि मांक्लियो जों हिमै याकुंबै हिमैबो थाङै दङ कोन जायगा जों गारिबो थाङै दङ थांतया जागै त हिमै माथाना हाताय हापुं पेखगै ओंगा जों दा बायनो मानखा बायनोबो सोङै नायानो बनै सारमानि तामा बर जे चंबानि ना हारै ताबु बर तामु वानसो तै साबनो हामजाक बर ब सरकारनो हामजाक डाइरेक्ट बरनो संसिने बायनुंले ब सरकारनो साबो फैसाबनो हामजाक बीजेपीनो हामजाक बीजेपीनो नों तमानि हामजाखा आं सास रंयो माने बीजेपीनो तो नों हामजाक ओहि साखा बीजेपीनो नों तमा मानै तमानि हामजाखा नौरं मावो गु खिथाइरं मा हा उ नाना चियारो रेगारो मावो माइरं रले मा मान मागोन माइरं फ्रि मावो
이게 학교 가자. नोंखाय अजे ताबुक तो बुट साबुनो बुट होनाय आबो बोखाव जाबजाक नोंखाय माने साबुनो हामजाखायसे बुद्धे आंनि खेखौ गायाखौ ओंखाय नों माने साबुनो हामजाक ब सरकारनो हामजाक ब सरकार दंखाय दंखौखाय नों जाजों आरो जाजागौ आरो सरकारनो आरो मा दङ आरो हांजाखौ गा आरो दंनाय बिजेपि बेलेगेना हामबाय बायनो ब स्राय स्राय साइफायो ब बिजेपि नि हामजागौ होनाय ओंखाय जाबुकजों ताकसाक जतै जों आसक समय नगय फायमानि आरो बिजेपि नो हामजाखौबो बिजेपि सरकार गोबां मानो बरनो सुजुग सुबिदारि दङ साधारन बरकनो गरै बिग्रा खांग्रानो नायो हायनो मांखलिरो गोसावै फायो जों तरक तरक फुरुंनाय ताइ साव ताम साचिनि मांखलिं बिसिं दै नर नाय माना जों हायनोहाय नरनो कग्रि माने जों गोरों गोरों थायो थांलायनाय आमजायो जों हाबखाबा जों जे मानि लुकुरंनो कक सानाय जों बरनो सिबिसिनियाखौ नुयाखौ जों आमजायो हाबफायखा जों लामा मालायबो लुकुरंबो कक सानाय नंगौ मालायबो कक सानाय बनि हामजां मानि तामो बरं जाजां मानि तामो बनि सान मानि तामो बरक साबनो हामजाक ताबुक चंमारिनो नाहारै जतनो साइमानो चंमारिनो फिटिंगे जतनो जानि बुखाव चंजाक साबजाक जे आं साबनो बदिना एबा आं साबनो हामजाक बा ब सरकार आनि बागै बिसि गाहाम खायगा आं तामो मानखा जोंहा माहिनो सोंलायनाय तेकेसा चाक्रासा काकानो मानखा काका फैलानो दिनै सिनि मुरि गाबि जमातिया हाय जों काका चंद्रकेतु जमातिया ना सोंफैनाय बजे बसकां तो चंमारि सैमान तो बिधान सभा चंमारि ओंखाय आबो नों ताबुक जे नों आं साबनो बरि नायदों नोंआबो साग्लाक नों साबनो हामजाक एबा नों तामो मानखा आमर किसा साइखना नाव मानखा बिजेपि सरकाराव गलाय हामबाय आं बरं मारावो सरकार बुफायनो आसा खायो अब तंगो फायनो जा जे नाव मानबा गांसनाय खुसिंखा तै बातारो बेमान ताबो जमारो जाग बाताबो माननाय जाग बयस का खांख्ले मानसिनो जा माननाय जागता गाय द नों जखन ते बिजेपि सरकारनो हामजागो बिजेपि फायमा उलरे नरंनि ओ एरिया नंनि ओ आमसे रग बुसक माने काहामुंखा हनै नुखाखाय नाय काहामुंहानो डक्टर ननै मबाय था नाय काहामुंखा सामबाय मा हमता ओंखाय बसकांगो नों साबनो नायनायनि मुसुं ब सरकारनो नायनायनि मुसुं ताबो बसकां आपातत बिजेपि सरकार तंगोनो तैसे फायनायनि मुसुं मुसुं फायनायनि मुसुं तंता बेलेगेना हामबाय बेलेगेना हामबाय काकानो बबो बिजेपि सरकारनो नतिसे सानो तैसे हामपियो सावो बनि मानथाय रग मानजाखनै सावो एका बसकांगो आमदिखेना बर सापर्ट खाय दंगायते मारा ननै बर खाका ना गाबो जों बनि बुखुतै खनाय माखा जों तरक खायकेनो तै कुमनि जागाबो थांलाय कक सालायनाय जयावै नाय दंने जों माय मानदै दंने स्रांजादि हाबा नंनि बुखाते